रसमाया सिलाय गाथोननि एक्टरजों खारबाय, बिनिफ्राय रसमाया उदयजों खारबाय, बिनिफ्राय एलबाम गानाय हौवाजोंनो बा एलबाम गानाय एक्टरजोंनो खारफादों नै बेफोरबायदि भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट जागोन। आरो हेल' एभ्रिवान, खुलुमबाय गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। बिनिफ्राय दिनैनि नैबे भिडिअआ मानि सायाव होननानै बुंब्ला नोंथांमोनहा एसेब्लाबो मिन्थिबाय थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै। ओमफ्राय आं भिडिअखौ लाबोनो गोसो गैयामोन, बाट आङो क्लेरिफिकेसननि नामै लाबोनाय जाबाय आरो। स' नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलां आरो हागौमानि नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनो नाजा, जाय बिथांमोना दासिमबो डाउट जानानै दं आरो। स' आं रिकुवेस्ट खालामबाय नोंथांमोना हागौमानि बे भिडिअखौ बयबो शेयार खालामबानो जाबाय, जाहाथे बयबो मोजाङै मिथियो। दा खोथाया जाहैबाय, उदया रसमाखौ लानानै खारबाय नामा, बहाबा दंहैयो नामा ना नैबेबायदि सोंथिया अनेक मानसिनावनो फैदों आरो। ओमफ्राय बिनिफ्राय आंबो नुदों ससियेल मिडियानि गेजेरजों, बिनिफ्राय सोरनिबा मेसेन्जाराव बा सोरबा कल हरनानै सोंहरनाय, खबर लाहरनाय, नोंजों खारदों मादों बेफोरबायदि बयबो बुंहरदों आंखौ। दा आङो भिडिअखौ लाबोनो गोसो गैयामोनब्लाबो आं लाबोनाय जाबाय। ओमफ्राय माखासे कमेन्टफोरखौ बा पस्ट होनायफोरखौ नुनानै आरो, ओमफ्राय आङो हानायखिनिखौ नोंथांमोननो पस्टआव मा होनो भिडिअ एड खालामफानानै होगोन, जाय बिथांमोनहा मा होनो पस्ट खालामदों बा कमेन्ट खालामदों बै बिथांमोनखौहाय। दा खोथाया जाबाय रायजोफोर, रसमाजों आंनिया बे मासावनो थांनाय 31 थारिखआवहाय मोनसे सिलाय गाथोन मुंनि मिउजिक भिडिअ बानायदोंमोन आरो। बिथांजों फार्स्ट टाइम खामानि मावदोंमोन आरो बे मा होनो मिउजिक भिडिअआ शुटिंआ मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। दा जोबनानै थांखांनायनि उनावसो बे जाथाया जादों आरो, जेब्लानाखि जेथिया रिलिज जायो 8 थारिख, बै रिलिज जाखालिसो रसमाया माबादों आरो, जेनेबा दा बिनिफ्रायनो गोमादों बा बिनिफ्रायनो थांदों बेखौनो होनजाबाय। दा गोबां मानसियानो आंजों एलबाम खालामनायखाय बा आंनि फट'फोरा मा होनो ससियेल मिडियाआवहाय जाखिनि क्लिप्स मा होनो पस्ट होनाय जादों बैफोरखौहाय रिपस्ट होफिननानै बा सोरबाया स्क्रिनशट लानानै बेफोरबायदिनो दावराव जादों आरो, हौवाया बेनो नामा, हौवाया बेनो नामा बेफोरबायदि होननानै। आरो गोबां मानसियानो बायदिसिना बुंहरनायखाय आं बे भिडिअखौ लाबोनो गोसो गैयामोनब्लाबो, जाहाथे बे भिडिअनि थ्रुयै गोबां मानसिया मिथियो आरो बुजियो, बेखायनो आङो क्लेरिफिकेसन होबाय। दा जाय बिथांमोनहा मिथियाखैमोन, जाहाथे बै बिथांमोनहा बे भिडिअखौ नायनानै बुजियो रसमाया आंजों खाराखै। आरो बिथाङा आंनि बिनानावसो जायो, जोङो उन्दैनिफ्रायनो एखे स्कुलावनो फरायाखैमोनब्लाबो आङो हाइ स्कुल लेभेलनिफ्राय बेखौ लोगो मोनबोदों, जोंनि जुनियरमोन, बिनानावसो जायो। स' बेनिखायनो जाय बिथांमोनहा नंबां जाबां मिथिया उसिया बाथ्राफोरखौ बुंदोंमोन, जाहाथे बन्द' खालामो, स्टप खालामो। जाय बिथांमोनहा बुजिया मोनथिया मालायखौहाय जेनेबा पस्ट होलाबायदों, आसलथे माब्रै होनो हायो, मा खारनावहाय, ना भिउसनि थाखाय बेफोरबायदि पस्ट होयो ना मा जाहोननि थाखाय आं बुजिना मोनाखै। दा एटलिस्ट सानग्रोनांगौ बा बुजिग्रोनांगौ, जाथाया सोरजों जामारदों बा सोरजों थांमारदों, नंगौना नङा बेफोरबायदिखौहाय नायबिजिरग्रोनांगौ आरो। बिनि उनावसो नोङो जा कन्टेन्ट लाबोयो बा नोङो जा पस्ट होयो होबानो जाबाय। सोरबा सासे सेंग्राजोंहाय जे फट' लाफाब्लानो बा फट' लाबानो बे सेंग्रायानो बेफोरबायदि सन्देह खालामनाया गोरोन्थि जादों, जाय बिथांमोनहा पस्ट होदों। दा आरो दा सोरबा बुंदों बेथ' मा होनो गुरुदेबावसो मावो, गुरुदेब कालिचरन ब्रह्म एकाडेमियावसो मास्टार मावो, बेजोंनो खारदों, बिदि आरो गोबां खबर लाहरदों। दा आङो गुरुदेबावनो दङ, गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जेनाखि बिल्डिं केम्पास गोजौआवहायनो दङ, नोंथांमोनहा नायनो हागोन। नै हरै स्कुल दङ, नै ओरैहाय, दा नायनानै लादो। बिनिफ्राय बुजिनानैबो लादो आरो। दाथ' फुरा बिनानाव रसमानि दावराव नङा होमबा, दावरावजों लोगोसे जेनाखि खारफानाय हौवायाबो आंनो बेबायदि आंखौहाय बिराद मानसिफोरा पस्ट होफादों आरो बायदिसिना मानसिफोरनि मा होनो आनाब सानाब पस्ट होनायावहाय बा गावसोर जेनेबा कन्टेन्ट लाबाल'सिन मालायनि भिडिअ होनानै बै भिडिअफ्रावबो अनेक कमेन्ट हरदों आरो निउसफ्रावबो होफादों, सोरबिया मा होनो इउटुबावबो होफादों, जे आं थाफानाय भिडिअ बा हौवाया बेनो बेफोरबायदि आरो। दा बेफोरखौहाय जाहाथे साना हौवा
भिडिअ होनायफ्रा मोजां जायाखै आं बेखौ मोजां मोनाखै दा नोंथांमोननि सिगाङाव आङो ओंखायनो भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो नंगौ नङा जाय हौवाजों खारदों बा जाय हौवाजों खाराखै दा बैफोरखौ फट'फोराबो जे ससियेल मिडियाआवहाय गोसारखादों दा गोसारखानायावबो मिथिखासेयावबो आंखौहाय माखासे मानसिफोरा पस्ट होफाबाय थादों दा जायनि खारनावसो आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो माने जेथिया 8 थारिखआवहाय एलबामा रिलिज जादों बे दिनखालिनो मिन्थियाखैब्लाबो नेक्स्ट 9 थारिख समबार दिनावहाय जोङो मिथिनाय जादों आरो बे मिथिनाय दिननिफ्रायनो बिराद जोंबो जोंनि साइडनिफ्राय नागिरबाय थादों खबर लाबाय थादों बिनिफ्राय खबर लासेयावबो गोबां मानसिफ्रानो आंखौहाय सन्देह खालामनायलाय आरो गोबां मानसियानो आंखौ कल खालामदों सोंहरदों आरो गोबां मानसिनिफ्राय मिथिदों आङो जे उमुगासो लानानै खारबाय नामा बेफोरबायदि बिदि सोंहरदों जाहैबाय आरो माखासे मानसिफोरनावहाय आरो माखासे मानसिफोरा आंनो कल खालामहरबाय नै बेफोरबायदि आङो सिरि थादोंमोन ओमफ्राय दासिमबो जेनाखि आंनि पस्ट होनाय बा आंनि नाम लानानै बा आंनि पस्ट फट'आवहाय नैबे हौवायानो बेजोंनो खारदों बेनो नामा बेफोरबायदि होननायखायसो आङो नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों आरो नङाबाथ' लाबोखायामोन दा आङो क्लियारिफिकेसन होनोबो गोसो गैखायामोन दा होनांगौ जाबाय दा नोंथांमोना मोनथिबाय जानांगौ नैबे भिडिअनि गेजेरजों आरो मिथिनानै लादो आंजों खाराखै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिदो आरो हानायखिनिखौ शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे जाय बिथांमोनहा जे आंनि भिडिअ होफानानै भिडिअ खालामदोंमोन बा जाय बिथांमोनहा सोरजों खारदों बेखौ मिथियाखैमोन आरो जाहाथे क्लियार जायो बा गोसोनि साननायफोरा डाउटफ्रा क्लियार जायो बिनि थाखायनो बे भिडिअखौ हानायखिनिखौ शेयार खालाम आरो आं बेखौनो रिकुवेस्ट खालामगोन जाहाथे बे भिडिअखौ नुखांनायनि उनावहाय आंजोंनो खारदों मादों बेखौहाय आं खोनाफिना बेखिनियानो आरो आङो माखासे पस्टफोरखौ नुनानै ओरैबायदि रागा जोंदों आरो मिनिनोबो ओंखारदों आरो सानदोंबो आरो जे दुनियावहाय एथ'बां जाम्बा मानसिफोरबो दङ बेफोरबायदिखौ सानदों आरो आङो कि मानसिफोरखौहाय सिनायनो रोङासै आरो बेबायदि साननानै आं मिनिदोंबो आरो रागाबो जोंदों आङो माखासे मानसिफोरखौहाय एटलिस्ट सोरजों खारमादों बेखौथ' खबर लाग्रोनो हायो नङा होमबा नोंथांमोनहानो मिथिखादों सोरजों खारदों होननानैहाय पस्ट होदों थेवब्लाबो खायसे मानसिफोरा आंनि फट'खौहाय होफानानै बायदिसिना बुंनायनि खारनावसो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो लाबोनाय जादों आरो खर'आवहाय जेबो गैया नामा साननो थाखाय आरो दहाय आङो एसे सानसुआव फुं समावहाय नुदों आङो नाम लाला आङो मानसिफोरनि कि एलबाम गानाय हौवाजोंनो बा एलबाम गानाय एक्टरजोंनो खारफादों नै बेफोरबायदि आरे गुदि बिजौ मिन्थिया हसिया मालायखौ डाइरेक्ट बोरै बुंनो हायो नङा होमबा एटलिस्ट नायबिजिरग्रो नंगौना नङा बिनि उनावहायसो नोङो नोंनि गोसो बायदि नोङो भिडिअ लाबोनो हागोनब्रा नोङो गुबुनखौ मिन्थिया हसिया बेफोरबायदि भिडिअ लाबोनायनि सिगां नों साननांगौ आरो बे भिडिअखौ लाबोखांनायनि उनाव माबा मोनसे गोहोम जागोन नामा बा माबा मोनसे नोंनावहाय इफेक्ट फैगोन नामा बेफोरखौबो साननांगौ मानसिया थैस दुनियाव बेफोरबायदि जेबो खर' गैयै मानसि थायो आरो आसरित बिनिफ्राय आंखौ गोबां मानसियानो बुजिदों आरो गोबां मानसियानो आंनो फन हरदों बा बुजिनानै कमेन्टआवबो मेरला होनहरदों जे जोंना बिदाया बेबायदि नङा बेफोरबायदि आरो जों मोजाङैनो मिन्थिखायो बेफोरबायदि आं गोजोननाय मोनदों जायनाखि बिथांमोनहा आंखौ बुजिदों आरो आंखौहाय दिनैनि नैबे खेथ्रआवहाय सापर्ट खालामनायनि थाखाय बा हेफाजाब होनायनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा साबायखर आरो इयुनावबो बेबायदिनो सापर्ट खालामबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय फुरा भाइरेल खालि रसमा लोगोसे आंखौबो सरजाबफानाय खायसे मानसिफोरा नङा होमबा जाय बिथांमोना नुदों आरो ओंखायनो आङो क्लियारिफिकेसननि थाखाय भिडिअखौ लाबोथारबाय लाबोनो गोसो गैयामोनब्लाबो आरो बुंबाय आंखौ एसे क्लियारिफिकेसन होदो मादो होननानैहाय बिनि खारनाव आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय मा बुंबावनो आरो मानसिफोरखौहाय रसमाया सिलाय गाथोननि एक्टरजों खारबाय बिनिफ्राय गोबां मानसिफोरानो जाय आंनि फट'खौहाय नुफानानै शेयार खालामदोंमोन बैसोर सोंहरदों आरो कमेन्टबो खालामदों बा मेसेन्जाराव सोंहरलायनाय मानाय दा नै बेफोरबायदि भाइरेल जानाय माखासे पस्ट बिदिनो होलाबायनाय बेफोरबायदि आंनावहाय नुजाफैयानो फेसबुकआवहाय दा आं बेफोरजोंहाय खुनु सोमोन्दोबो लाखिखैया दा माखासे मानसिफोरासो आंनो मा खालामो स्क्रिनशट बानायनानै हरो बा खोथा हरो फन हरनानै नैबायदि नोंखौ बुंदों मादों बेफोरबायदि आदा जायनि खारनाव मैया फेसबुकआवहाय मोनसे पस्ट होदों
जायनाखि आंखौहाय लानानै बुंनाय मानसिफोरखौ आरो आं बिदिनो माखासे कमेन्टफोरखौ मोनाखैमोन खिन्थु दिनैहाय माखासेफोरखौ मोनजोब्बाय बा जाय पस्ट होदोंमोन आरो थाखोमाना दंबावो खोमा आं मिथिया आंथ' बिदिखौ बाराद्राय नायबायबो थाया सोर मा होनो पस्ट होदों बा सोर भाइरेल जादों मादों आंनाव फैखायानो फेसबुकआवहाय बेफोरबायदिया जानला मेनलाया दा ओंखायनो नोंथांमोना बिजिरबानो जाबाय आरो बेखिनि दा जोबनायावहाय आं बेखौनो बुंगोन बयबो जाहाथे गुबुनखौहाय ब्लेम खालामालासिनो बा गुबुनखौ ब्लेम खालामैनि सिगांनो खोथाया बा बाथ्राया नंमारगौना नंमारा बेखौ सानग्रोनाया मोजां आरो सानग्रोनानैसो जोङो माखासे पस्टफोरखौ होनो हायो बा बाथ्राफोरखौ बुंनो हायो आं बेखौनो नोंथांमोननिसिम फोरमायबाय आरो आङो जोबनायाव बेखौनो बुंगोन रायजोफोर बा जाय बिथांमोना मा होनो डाउट जानानै थादोंमोन आंनि बे भिडिअ'जोंनो फोरमायबाय बा मिथिनानै लादो आंजों खाराखै बिनिफ्राय आंजों पस्ट होनाय बा आंनि बागै मा होनो सावरायनायखौहाय बन्द' खालामबानो जाबाय बेखिनिखौनो बुंनानै आं एसेखिनियावनो दोनथ'बाय खुलुमबाय गोजोन्थों बाय